हेलो लोगोफोर आंनि आरबि सिख्ला टिउसनाव नोंसोर गासिखौबो बरायबा दिनै आङो लामायाव एसे बेरायहैनो नागिरदों आरो ओमफ्राय नायलांदो नोंसोरबो एसे आंथ' बाराथ' रायलायनो रोङा नालाय दै खानायाबो जामफ्रावफ्राव उन्दुनो ओंखारबाय गाबनोबो ओंखारदों अखा जेरावबो थांजाया बेरायजाया ना लोगोफोर दासान्दि जेरावबो थांजाया अखानि थाखायनो मा खालामनो उन्दुथा न'आवनो मोसाथा उन्दुथा मोसानो रोंबा मोसागौ आं मोसानोबो रोङाना जा गाबनो ओंखारो मोसानो रोंबाथ' मोसागौमोन एबार गोबाव जाबाय अखा हानानै बेरायनो मोनैया ओमफ्राय लामायाव दसे थांसै आरो ओमफ्राय लामायाव दसे थांखांनायनि उनाव उन्दुथ'नोसै उन्दुनानै मा खालामनाय जायो खालामसै थाइजौ खाजि जागौमोन लोगोआनो गैया रावबो हारसिं जानो बायो गोखैखायनो बैग्रि फिथाइ नायनानै लादो जा गोथावखा गोखैसो मोनो आङो जानो सुखा बेरायनोसैलै एसे रावबो हमग्रा गैया नालाय बिदिनो बेरायनांसिगोन बेरायनोसै एसे अखा हादोंमोन दासो सान्दुं दुंदों नायजाखाया दख'ना गाननानै गरम मोनबाय जोंनि गामि लामा